सिख्ला सासे नुनानैबाबो नोंथांनि गोसोआ एसे गोजोननाय फैगोन जेरै बे दुनियानि फाग्लासो So guys फाइनालि दिनै जोंना मोनसे हाबाफारि लादों ओमफ्राय बे मोनसे हाबाफारियाव 16 नभेम्बरनि हाबाफारि लादों बे हाबाफारियावनो दिनै जोंनि सालाकाथि बर' थुनलाइ आफादनि माखासे बादायनाय हाबाफारि दं बे बादायनाय हाबाफारिखौ आं दिनै नोंथांमोननि सायाव जा हायो देखायलांगोन आरो लोगोसे दा जोंहा साइनासालि बेखेवनाय हाबाफारि जागासिनो दङ दा आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो सिगांबाय बिथांमोना दा साइनासालि बेखेवगासिनो दङ स' नोंथांमोननि दिनै मा मा हाबाफारि जायो आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिलांबाय थागोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स' दिनै बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेनो अननाय आरो मोजां मोननाय जासिनाय थाबाय ओमफ्राय दिनै आं मोनसे ब्लग खालामनो नागिरदों बे ब्लग भिडिअआव मा आं दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनो नाजागोन स' गाइस नोंथांमोन नै आंजों दा साखाथियाव दं आरोना बिसोरो ओमफ्राय आं दिनै नोंसिनो खोन्थालांगोन खुंगा 63 बोसोरारि जथुम्मा सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफाद लोगोसे 17 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान फालिथाय आरो खुंगा 43 बोसोरारि जथुम्मा सालाकाथि दख'रा बर' समाज ओमफ्राय बे हाबाफारिखौ लादों जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै 15 नभेम्बर आरो गाबोन 16 नभेम्बर स' दिनैनि बे 15 नभेम्बराव मा हाबाफारि लादों स' नोंथांमोना बेखौ फारि फारि नायलांदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय बिदिनो सम सम आं नोंथांमोननि गेजेराव धुमकेतु बायदिसो खावब्ला नुजाफैयो माखासे आंहा सम आरो खाबु होनो हाया नोंथांमोननि गेजेराव आंनि मिक्स एन्ड बि फेमिलि नोंथांमोननिसिम ओमफ्राय आंथ' बुंखायो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दं जाय आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन बे सिख्लाफोर सासेबाबो नुगोन आंनि ब्लग भिडिअआव दा आं नोंथांमोननो देखायगोन नै माने आंनि ब्लगाव आरोना सिख्लाफोर नुवाबानो ब्लग भिडिअ आं बानायनाय बायदि जाखाया आरोना स' नोंथांमोना बेखायनो आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालाम सिख्ला सासे नुनानैबाबो नोंथांनि गोसोआ एसे गोजोननाय फैगोन जेरै बे दुनियानि फाग्लासो हानाय बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रमद सिंह बसुमतारी सार लोगोसे गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि साफ्रोमबो मावथि बिथांमोन बर' समाजनि आफादगिरि रिभलिउसन बसुमतारी सारजों लोगोसे बिथांमोननि साफ्रोमबो मावथि बिथांमोन आरो बे मेलावनो नुजाफैनो हानाय लोगोसे दिनैनिफ्राय जे साननै 15 आरो 16 नभेम्बर बे बर' थुनलाइ आफाद आरो बर' समाज आफादनि बोसोरसालिया जथुम्मा जानो थांगासिनो दं आं बे हाब्रांखौ बेखेवनायनि गेजेरजों बेखौनो आनान गसाइनाव गोसो गोरबोजों हांख्रायगोन जाहाथे जोंनि बे हाबाफारिया गाहामै गाहाम जालांनो हाथों गाहामै गाहाम खुंफुंलांनो हाथों दिनैनि हाबाफारि बायदियै गाहाय हाब्लांखौ मावफुंलांथों सारानो जाहैबाय बेखेवगिरि सारनि मुङा मुस्रि बिरन बसुमतारी बारग' आफादगिरि सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफाद बेनि सिगाङाव सारखौ जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय हरिगाव होननाय मोनसे गामियाव जोनोम मोनदोंमोन बे मायथाइयाव बारग'नानै बासुगाव गोजौ फरायसालियाव क्लास 4आव फरायग्रोनो मोनोमोन एम इ स्कुलाव थाङोबा बेनि उनाव आरो माबा मोनसेयाव थाखोबानिफ्राय गलांग्रा जादों आरोखि थाखो 4आव गलाङोमोन एल पि निफ्राय बिथाङा थाखो 4आवनो गलांनानै 1971 मायथाइयाव गलांनानै बेबायदिनो बासुगाव हाइ स्कुलाव नाम लागायहैयो
बिनि उनाव फारियै 1976 मायथाइयाव बिथाङा मेट्रिकखौ पास जायो बेयो प्रथम बेच 1976 मायथाइयाव बर' मिडियामनि गिबिसिन आनजाद होगिरि बिथाङाबो सासेमोन जोंनि बे सालाकाटि ओनसोलाव राणा परमेश्वर ब्रह्म आरो लोगोसे फुंगागावनि महेश बसुमतारी बिथांमोनहा जोंनि बे सालाकाटि ओनसोलाव पास जाग्रोदोंमोन बिनि उनाव बिदिनो फरायै 1977 मायथाइयाव क'क्राझार कलेजाव गोदो पिइउ दंमोन पिइउ क'क्राझार कलेजाव पिइउ थाखोआव नाम थिसननानै बिनि उनाव 1979 मायथाइयाव बिथाङा पिइउ आनजादखौ पास जायो बिनि उनाव 1983 मायथाइयाव बेबादिनो बिएखौ पास जायो आरो बिनि उनाव 1994 मायथाइयाव एमए आनजादखौ राजखान्थि आयदायाव लानानै पास जायो बिनि उनाव जोंनि सालाकाटि ओनसोलनि बिथाङा सासे जोबोद मावथि जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि बे नैबे दानि सोमला बसुमतारी फोथार ट्राइसेल स्टेडियामाबो जानाय नङामोन बिथाङा पावारग्रिडनिफ्राय बे सोमला बसुमतारी फोथारखौ बियो एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदोंमोन नाथाय लाबोनायनि उनाव रायजो राजाफ्रा बे सातबिन्दिनि रायजो राजाफ्रा राननानै लानो नागिरदोंमोन आं बे घटनाखौ मिथिगौ मानोना जोङो बे आदा जितेनजों जेब्ला सालाकाटियाव थादोंमोन अब्ला बिनि सोमोन्दै सावरायनो जादोंमोन नङाबा बिथां नङामोनब्ला जोङो दिनै बे सोमला बसुमतारी फोथाराव बेबादि गाजा गोमजायै बे मेलखौ खुंनो हानाय नङामोन बिथाङा बेबायदिनो जोंनि सालाकाटियाव बिटिपिएस फैनायनि आरो बे हा थांजानाय मानसिफोरनि जोंनि 4 ग्रेडनि ओनसोलारियाव 100% होनांगौ होननानै बिख'नाय आयदायाव बिथाङा सालाकाटि सेलेक्सन कमिटिनि जानानै जोंनि सालाकाटिखौ जोबोद गोजौ फारसे लाबोदोंमोन दा बिथाङा फैनानै 1988 मायथाइनि 18 एप्रिलखालि बिथाङा बिथाङा बेबादिनो क'क्राझार बर' थुनलाइ आफादाव बिथाङा 1993 मायथाइनिफ्राय 2008 मायथाइसिम सेक्रेटारि बर' समाजनि जै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दानिया हाबाफारि बादि मावफुंलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय।